जोंनि न'खौ गासिबो दंस' खालामजोब्बाय जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गोजा न'खौबो दिनै सिफायबाय जोङो बादा होदोंमोन मानियाखै जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा जोंनि जिउखौ जोङो दान होगोन सरखारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा जुदि जोंखौल' एभेक्सन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा जोंनि न'खौ गासिबो दंस' खालामजोब्बाय जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गोजा न'खौबो दिनै सिफायबाय जोङो बादा होदोंमोन मानियाखै सरकार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामबाय जोंनो बे हाखौ नांगौ जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा जोंनि जिउखौ जोङो दान होगोन सरखारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा आरो दिनै जोंखौ एभेक्सन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन बिनि थाखाय जों एक्सन लागोन जुदि जोंखौल' एभेक्सन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा आरो जोंनो बे हाखौ नांगौ जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो जोंहा फिसा फिसौ दं बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय जों दुखुथिया बर' फिसाफोर बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो मोजां मोनग्रा बर' जाथि बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै बेयावनि बर' फिसाफ्रा जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै जों सम्पति खामायनो हायाखै मानोना जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो समाव माइ गायनानै जों बेबायदि जायो समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय जोङो बर' हारिफोर जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै जोङो जेबो सुबिदा मोनाखै बिनिखाय जों दिनै बे जायगायाव जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50टा न'खर जोंहा दङ दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ काथलिक मोनसे दङ लुथार मोनसे दं NLC मोनसे दं मोनथाम चार्चजों जोङो बेवहाय गामि दरसे 50टानिबो एबाब गहर जोंहा दङ गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों बेखौ जोङो धोरोमनि बिरुद्ध लांबाय नामा होननानै जोङो सानदों आरो जोङो बुङो धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन जों गोबां दुखु मोनदों बेनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा जों चेलेन्ज खालामगोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आंनि गामिया माजुलि सेसाफानि दैजों लांजानाय आङो फिसाफ्रा आंनिया 3 दङ फिसा हिन्जाव सासे फिसा हौवा 2 बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय गथ' दं दा बिथांमोननो आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय आंहा फेरलेबसे हा गैया बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा जोङो बेखौनो राइट लादों गोबांफोरखौ दिनै फरेस्टनिफ्राय फैनानै जोंनि न'फोरखौ सिफायलांबाय आरो जोंनि खुलुमग्रा न' गिर्जाखौबो सिफायबाय जोङो थांनानै बबेयाव थाहैनो जोंनि जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा बेवहाय जोंहा मोनथाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन जोंखौ जियानो खामा मानो जोङो 2016निफ्राय जोङो न'फोर लुनानै थानो हायाखैमोन बिदिनो फिसा फिसा बादा लुनानै दङमोन दायो जोङो जि एसे हाजिरा खामला मावनानै जों तिलपारफोर खानानै थाबाय बेखौ दिनै फरेस्टफ्रा फैनानै जोंनि न'फोरखौ संहार खालामदो आरो बिजों लोगोसे जोंनि खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायदो जों बेवहाय गोबां दुखु मोनदो आरो जोंनियाव सिन्था बेबायदि दुखुआ फैदो गासै बेसेबां रायजोफोर दं जोंनि बे एरिया खिनिया जोंनिया 7टा गामि दङ आरो बिथिं गोबोरखिथि दङ आरो बिथिं दैलामथि दङ जोंनि गामिया बेखिनियानो जों गिर्जा न' गंथामखौ जोङो मादा खालायदोंमोन जोंनियाव बेप्टिस्ट लुथार काथलिक दङ इसोर मानियाखै
गावसोरनि आयेनखौ गोरा खालामनानै बिसोरो बेबायदि सिफायनानै थांबाय बेवहाय अयनाय जादों बिसोरनि सिफायनाया बेवहाय जोंखौ अननानै जोंखौ नायनांगौ बिनि उनावनो जोंनो न'आव होफिननांगौ जोङो बेबायदि गेजा न'खौ सिफायबा जोङो मासबाद जिंगाबिलनिफ्राय आङो नोंसिनोथ' खोन्थाखादोंमोन न' सिफायगोन होननानै बिसोर न' सिफायगोन होननानै खिथादों होमबाबो जों बबेयाव थानानै थांनो जों थांनो हाया जों बेयावनो थानानै जों थागोन काथलिक जिराय बियो आरो जोंनि बेप्टिस्ट आरो लुथार दंबावो गथ' गथाय दंना गैया गथ' गथाय 3 दङ आंहा सासे फिसाला 2 फिसाजो आं बेबायदि गैयिनि थाखायनो बेबायदि माबायाव राजस्थानाव बे मावरिया स्कुलाव आं दोनहैयो सासेखौ 9 मोनबाय दायो क्लास 9 न'खराव हा हु दंना गैया न'खराव सिगाङो जोंहा हा हु दङमोन ओमफ्राय जिंगाबिलावहाय दै होखाजोबनानै जों रिलिफ जानानै ओमफ्राय दायो फैबाय मिसा होनदोंबा नोंसोर नाय जिंगाबिल मासबाद फाग्ला दैया होखारदो जोंखौ दाबो रिलिफावनो दङ खायसे फिसाफोर जोङो हाला फैदोंमोन जोंहा जेबो गैजा रोङा हु गैया फिसा फिसौनि थाखाय जोंहा जेबो गैजा रोङा फिसाफोर बबे गामि दिखिया जुलिनि 4 बोसोर जाबाय सिगाङाव बेबायदि ओहो बिसोरथ' खोन्थाखानाय जादोंमोन जेनेबा न' सिफायगोन होननानै सिफायगोन खोन्थादोंमोन दा खिन्थायाखै माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस हरदों नोंसोरो जों आगोलनिफ्राय मिथियाखै बेबादि सोगोन होननानै जाबाय जिहेतु इलेक्सनाथ' खालामखानांगौमोन जिहेतु बिथांमोनहा बेयाव बे जोंनि चिरां रिफु रिजार्भआव इलिगेल भाबै गोबां न' लुनानै इनक्रस खालामनानै न' लुनानै थानो सेस्था खालामदों बिसोरो दा बिथांमोनखौ जोङो नटिस होदोंमोन लिफलेटनि गेजेरजोंबो फोरमायनाय जादोंमोन जे बेफोर जायगानिफ्राय ओंखारलांनो थाखाय जों नटिस होसेयावबो बिथांमोनहा ओंखारलांनो हायाखै जायनि थाखाय जोङो दिनैनि बे इलेक्सन प्रग्रामखौ लानांगौ बायद' जादों बेहाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मोनसे धोरोम न'बो सिफायदों बेहाय रायजो राजा बिथांमोना बे आइजोफ्रा मोनसे गाबखानायखौ जों नुनो मोनदों जिहेतु बे ओनसोलफोराव सुबुङानो थानो मोना जिहेतु आरो बेयाव गिर्जा थागोन मन्दिर थागोन बेफोरबो जिहेतु सुबुंजों सोमोन्दो थानाय जिनिस बेफोरखौबो जों सिफायलांनांगौ जादों जोंहाबो सेन्टिमेन्ट दं धोरोमनि फारसे खिन्थु दंब्लाबोथ' जों उफाय गैया जिहेतु सरकारनि निर्देश जों गासिबो बेखौ सिफायलांनांगौ जायो मा मा जायगाखौ खालामदों दिनैहाय जोङो उदालगुरिनिफ्राय सुरु खालामदों आप टु गोबोरखिसिम जों जेसेबां हायो बेखौ जों खालामलांनो सेस्था खालामगोन जों मिथिनो मोननायाव बे जायगायाव थाफैनाय मानसिफ्रा माखासे हाजो जायो हाखौ खुरखानायजों गोबां खस्थ'नि दारै बेवहाय थाफैदों जों खोनानो मोनदों दा मोजां सोंनाय मोजां सोंदों नोंथाङा जे नंगौ जोंनि सोंनायनि गेजेरावबो बिथांमोनहा सोरबा बुंदों जों लेन्डलेस मानसि आरो सोरबाया लेन्डलेस नङा दा बिनि गेजेराव जों सार्भे खालामनानै मोनदों नंगौ बिथांमोनहा हयथ' बिथांमोनहा माखासे जायफोर दिखियाजुलि आरो नागालेण्ड बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों बिथांमोनहा हयथ' हा गैयाबो जानो हागौ दा माखासे नैबे जोंनि जायगानिफ्रायनो रुनिखाता बेंटल बालाजार बे ओनसोलनिफ्रायनो माखासे सुबुंफ्रा बेयाव हा लाफैनायखौ जों नुनो मोनदों जिहेतु बिथांमोनहा स्थायि भाबै हा हु दंखायो रायजो जाखानाय बैफोर गामिफ्रावनो रेभिनिउ गामिफ्रावनो खिन्थु बिसोरो बेयाव आरो गावसिनि लबनि थाखाय गोदानै आरो हा दानफैबावनानै बेयाव थाफैनायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि थाखाय दिनैहाय जायफोर बिथांमोनहा लेन्डलेस मार्क नंगुबै बिसोर लेन्डलेसबा जों सरकारनाव बेखौनो जोङो आह्वान खालामगोन सरकारनाव जों बेखौनो खावलायहरगोन बिथांमोननि पुनराय स्थापननि थाखाय बिथांमोननि थांनानै थानायनि राहा लामाखौ जों सरकारा खालामनानै होयो बिथांमोननो जे खाथि खालानि जे हा गोनां सुबुंफ्रा थांनानै थाहैफिननो हासिगोन दा गोजान जायगानिफ्राय फैनाय जे सुबुंफ्रा दा बोरै थांनो आरो बबाव थानो दा बेखौनो आङो बुंदों जिहेतु खाथि खालानिफ्रायथ' थांनानै थाहैफिननो हागोन जायफोर बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोननि पुनर्स्थापन आरो बिथांमोननि थांनानै थानायनि राहा आरो बिथांमोननो न' लुनानै थानो खरल'से हा होनायनि दायथ'आ जों फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा जिहेतु जोङो रिजार्भखौ रैखा खालामनांगौ हिसाबै फरेस्टखौ रैखा खालामनांगौ हिसाबै जोंनि हाबाफारिखौ जों मावलांबाय बाखि बिथांमोननि सायाव सिन्था धारना खालामनांगौआ आं सानो बे सरकारनि हाबाफारि होननानै आं सानो